बिश्व शान्तिनि थाखाय आलारि बाथि फोजोंदों आरो आं आसा खालामो जोंनि बर'फ्राबो गुबुन हारिफोरबायदि गुबुन गुबुन देब देबिफोरखौ जोङो फुजियो आरो गमामायै जोंनि नैबे दिहिरायाव गणेश फोरबो बा गणेश फुजा खालामदों आरो बे मा होनो बेखौ गल्डेन जुबिलि खालामदों आरो बेवहाय हाजार हाजार मानसि खाथि खाला गामिनि मानसिफ्रा बाहागो लादों बे फुजानि दारैहाय जेन' जोंनि गामियाव बा जोंनि समाजाव सान्थि फैयो बेनि थाखाय आङो प्रभुनाव आर'ज गाबो आरो बयनिबो बेक्तिगत जिबन आरो न'खर जिबनाव जेन' जौगानाय फैयो बिनि थाखाय प्रभुआ जेन' आशीर्बाद होयो बेखौनो कामना खालायो कमिटिनि मानसिफ्रा आंखौ लिंहरदों आरो बेखौनो अनार होनानै आंबो फैदों बेवहाय फैनानै बयबो रायजो राजाफोरजों लोगो मोनलायनायनि मोनसे सुबिदा दं आरो बेखौनो आङो फैदों आरो गमामायै लोगो मोनलायदों बिनि जायगानि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनजों जों नुलायलायदों मोजां मोनदों गोसोखौ आं मिथिनायावथ' बेवहाय खुनु बे धरननि जायाखै आरो बयबो गामिनि मानसिफ्रानो ज' बाहागो लादों सेंग्रा सिख्ला बयबो बाहागो लादों बिदि निसायारि मुवा जानाय आं बिदि खबरबो मोनाखै नुवाखैबो जोंनि जि श्री गणेश फोरबो फालिनायनि सनाथि मायथाइ जे फोरबो दिनै फैयै फैयै जोंहा ब्रैथि सान दा थांनाय जि सानथामनि जे हाबाफारि जोंहा खोब मोजाङै थांबाय जोबोद जोंहा भक्तफोर फैदोंमोन जोंहा फुजाखौ नायगिरि गोबां फैदोंमोन दा दिनैबो गोबां फैदों लोब लोब फैदों दिनै जोंहा प्रग्राम हिसाबै एसे आगोलाव 5 बाजियाव दंमोन जोंहा मुलुग शान्तिनि थाखाय आलारि बाथि सावनाय दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोंनिनो बारग' बिटिसिनि चिफ बिथां खाम्फा बरगयारि सारखौ जों हांख्रायदोंमोन हांख्रायनाय लेखा बिथाङा फैनानै जोंनि हाबाफारिखौ जोबोद मोजाङै मावफुंलांबाय आं बिथांनिसिम जोबोद साबायखर बावदों बे बेलायाव बिनि उनावनो जोंहा नै दान्दिसे उनाव जोंनिनो भारतनि मुंदांखा प्लेबेक सिंगार पिउ बेनार्जी दङ प्रग्रामाव जोंहा दिनै बिथाङा फैगासिनो दङ मोनफैसिगोन दान्दिसे उनाव आरो नैबे जि जोंनि मोनाबिलि हारिमु मोनाबिलि बेखौ जोंहा बेखेवनो थाखाय जोंहा मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां मेन्डेला दङ बिथाङा अलरेडि जोंनाव सौफैखाबाय जोंनियाव गेस्ट हाउसआव जिरायगासिनो दङ दान्दिसे उनाव बिथाङा जिरायगोन आङो दिनैनि बे माबानि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुगैदों गासै रायजोफोरखौ नोंथांमोना फै नायफै जोंहा गोदानै लुफुंनाय जि मन्दिराव दर्शन जाफै जोङो फ्राय जोङो 20 लाख खरसा खालायनानै बेखौ मावफुंबाय जोंनि जे मन्दिरखौ गतिके खेबसे फै खुलुमफै फुजाखौ नायफै साबायखर